खुलुमबाय दिनै 29 फेब्रुआरि 2024 बिस्तिबार कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बायहाटा सारि आलिनि राजा लामायाव लुफुंबाय थानाय फ्लाइअभारनि मोनसे बाहागोआ हरखाब बायना गोलैसिननायाव गाहायाव गोलैसिननायाव सासे सुबुङा जिउ गोमादों। थैनाय सुबुङा रङियानि थागिबि आरो बियो गयनि फालांगिरि मावना जायोमोन। जालुकबारियाव सासे आइजोआ लामा बारलांबाय थानाय समाव गंसे स्पिडआव खारनाय गारिजों सौजानानै जाब्रबथाय जानायाव आइजोआ थैदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय माजियाना खातुन आरो बे जाथाया जालुकबारिनि सिङाव थानाय पदुमबारियाव जादोंमोन। जाथायनि उनाव गारि देरायफोरा पुलिसजों हमजादों। भिसिडिसिनि मासिगिरिनि मावखुलिखौ ताला मारिदों। चिरां जिल्लानि 16 नं निसिमा बियाबनि सिङाव थानाय फाथाबारि भिसिडिसिनि मावखुलियाव इउपिपिएल हानजानि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा चेयारमेननि बेरेखा चेयारमेन निर्मल नार्जारिखौ बोख्लायनांगौनि दाबि दैखांदों आरो लोगोसे अफिसखौबो ताला मारिदों। बिसोरजोंबो खुनु अलिनल गैया। सेफ साइड गाव हारसिङैल' सिगारेट खामानि मावो। बिनि जुनै दिनै बेबायदि दुर्निथिया दिनै खालामनांगौआ दिनै रायजो राजाया दिनै बेबायदि आगान सुरबोनांगौ गोनांथि जाबाय आरोखि। जों माने बे भिसिडिसि अफिसखौ बन्द' खालामनायनि मेन उद्देश्यआ जाहैदों दिनै TLCC मेम्बार जोंनिया निर्मल कुमार ब्रह्म बिथाङाबो फैनांगौमोन। बिथाङाबो मा जाहोननि थाखाय फैनो हायाखिसै बेनि उद्देश्यखौ बिथांमोनासो मिथिगौ। खिन्थु जों बार जों रायजो राजाया मिटिं लिंखांनो जोंहाबोथ' अनेक माबा दं। बिनि जुनै जोङो दिनै तुरन्त भाबै जोङो बे मिटिंखौ लिंनानै जोङो बे थालाखौ जों बन्द' खालामनाय जाबाय आरो जों लुबैयो जे गिदिर इउपिपिएलनि जोंनि दिनै प्रमद बर' सरखार दैदेननाय इउपिपिएलनि साननो गोरों मेलेमजिबि बिथांमोना जोंनि बे प्राइमारियाव फैनानै जोंनि बे बेले बेजेखौ फैनानै सल्भ फैयोब्ला जों बिराद गोख्रैनो जों गाहाम मोनगौ। थारमाने नैबे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय सावरायनो फैनो थाखाय नोंथांमोना थाला बन्द' खालामदों? औ खालामदों। माब्लासिम बन्द' खालामदों? जेसेबां दिनाव सल्भ खालामा एसेबां दिनावहाय जोङो बे थालाखौ जों खेवनाय जानाय नङा। आसलथे मा जेंना जादों, मा सावरायनो नागिरदोंमोन? मा सावरायनो नागिरदों माने जोंनि प्राइमारियाव एकदमबारे गोबां बेले बेजे दं। सोरबाया PMOIनि थाखा फैसा जाख्ल' जानाय PMOI न'आ दासिमावबो बेनिफिसारिफ्रा लुफुंजायाखै आरो सोरबायाबा माबा स्किमनि बायदिसिनानि अनेक दावराव दावसि दङ। सिगां समाव जाखांबाय बिदिनो? सिगां समावबोथ' जायाङा जाबायमोन। नै 5-6 माससोनि सिगां जादों आरो बावहायबो माने जोंनि प्राइमारियावनो फैदों। माबा ब्लकनिफ्रायबो फैदों माखासे, डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैदों माखासे। टिबिल बायदिसिना सियार बुफ्रुलायनायबो जाखांबाय। सावरायदोंमोन चेयारमेनखौ दाननायनि। दा चेयारमेनखौ दाननायनि मेन मिनिङा उद्देश्यआ मा बेनि माबायाखौ सिदान्थ'खौ गिदिर गोलावफ्रा लायागौ मानि जों बे थालायाखौ बन्द' खालामनाय जानाय नङा। मानो दानाखै होननानै जों सानो आरो मा जाथाव मा बिबिसना दङ सिङाव जों बेखौहाय मोनथिजानो लुबैयो रायजो राजाफ्रा। मैया 26 थारिख चेयारमेनखौ लानानै जोंखौहाय अजद दिखांबावदों। बे नंखाय। बिनिखायनो दिनै जोङो फाथाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय बेसेबां रायजो राजा फैदों, प्राइमारि मेम्बारफोर लानानै भिसिडिसि मेम्बार लानानैहाय दिनै फैदों। मैयानि थांनाय 26 थारिखआव नुनानै जोङो ससियेल मिडियायाव नुफिननानै दिनै जोङो दुखु मोनदों। मानि थाखाय चेयारमेना होफिनदों? सासे मानसिया दे प्राइमारि भाइस नेहाथारि आफादगिरि बे जे जोंनि सायावहाय अजद होफिनदों बे नंखाय। बे बुंदों चेयारमेननि सायावहाय फार्स्ट स्टार्टिंआ बिनिफ्रायनो जादों सुरुआ चेयारमेन बोख्लायनाय दाननाय। खिन्थु आंनाव दे आं गैयामोन ओइदिन। आंनाव ओंखाम संनो थाखाय आंनि बुरिया लोमजाना थादोंमोन। बे बिद' सेरनै लानानै सासे बिधान होननाय बे ससाइटि चेयारमेन बेखौ लानानै फैदों। ओंखायनोथ'ला आंनि बुरिनाव सोंनो हागोन। बे लोमजादोंमोन ओमफ्राय बे संनायावहाय आं सोंहरदों आंखौहाय आदा नों बहाय दं? बे बुंदों ओमफ्राय दिनै चेयारमेननि थाखायहाय जोङो सावरायगोनलै दानदिसे आदा फैदो भिडिअ लानानै संखादों। हाब नोमबाजैया लोमजादों। संबाय आदा गोख्रै फैदो। होमब्ला आं अकसमात मोनबाय। फैबाय आङो, फैनानै रायज्लायबाय, फन खालामबाय, लोगोफ्रा फैयाखिसै। फैनानै ओमफ्राय बियो बुंबाय आंखौहाय जेरै खेलाखौ सिफायनांगौ आदा, नोंनो फाउन्डेसन बायदि नोंखौ गनायसिनो, नोंनो
साहसबो दंखायो सिफायनांगौ बे खोथाखौ बुंनानैहाय बा आं सिरि थादों सिरि थानानै बे फनआव आंखौ बुंहरदों आं सिरि थाथ'दोंमोन स्टाडि खालामनानै रायजो राजा बेसेबां सापर्ट दङ बेखौ आं नोजोरथि लाखिदों लाखिनायनि गेजेरजों दिनै बियो जेला मिटिं जायो आं बुंहरदों बेखौहाय आदा नोङो चेयारमेननि सायावहाय नों माबा मोनसे मुथु जाबाय नामा आं नों बायदि बिदि नाथुर नङा आं फैसा थाइसेबो जाया आं बे खोथाखौ बुंदों आंनि आथिं आखाइ दं आं मावनानै जागोन सरकार फैमालाय मा जानो जों मावनानै जाग्राखा मावनानै जानांगौ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।